खुलुमबाय लोगोफोर आंनि बे गोदान भिडिअआव आं नोंथांमोनखौ गासैखौ बरायनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानैहाय मोजां मोनगोन स' गाइस नायलांबाय थादो बिदिब्ला आंनि भिडिअखौ हालेवजोब्बायसो दहाय हालेवदों दा हालेवजोब्बायसो दुब्लिखौनो थास' खानो फैलायलायदोंमोन ओमफ्राय दानिया थास' खाग्रा जायगाखौनो हालेवजोब्बायसो आयौ थास' खाग्रा जायगाखौनो हालेवजोब्बायसो मायाव खाबावगोन खुदुनाबो दं नै खुदुना दंलै नै भाजा जाहैजागौमोनदां इलाय एसे खुदुना जिरायनाब्रा दे सिखारसै दिसथाबलै बियो आबै-आबौ थैनाय दं बेयाव आबै-आबौ थैनाय दंथ' थांजागोनबो आं गिखाङो दे माथो एफा सान्दुंब्रा थास' खानो फैग्रायानो जिरायनानैसो थाबाय नै जोंना लोगोफोर माने थास' खानो फैग्राया जा गिदिरमोन आरोना बोरै मानसियाव थांखो नुवाखिसै जिरायनानैसो थाबाय मेंबायनो सिबाय मानसि गिदिरजा माथो खोमसि नुयोब्रा मोदान जोबोना खाखांबायनो गाइसमोन थास'खौ माने बेवहायबो दं नै थास'आ फैद' ओरै नुजानोबा भिडिअआव थोबाय गाइसमोन माने खाखांजोब्बाय आरोना थास' खाग्रा लोगोआनो बेलाय गिदिरथार से गोरलै खुदुना दं नै खुदुना गोरलै खुदुनाल' जि रज'सोदों फुलायनांगौ खेबस'दोंसो माइब्राया माथो लेमबाय ओरै खावसेना जोंहानि माइब्रा बियो नै गाइसमोन मागोआवहाय सिथाव मोनजागोन सिथाव मोनथ'वाखै आरोना एसे नांगौ मानो हायाव थाखो नोङो मानो हायाव थाखो माथो बांद्राय बुरजा ओंखारथाराखिसै माइ रोगादों नै जोंहानिया
जायाखै